खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बिटिआर सोरखारा गोर्बोआव थानाय आइजोफोरनो राङारि अनसुंथाइ होनो थांखि लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आइ अनसाय बिथांखिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय आरो गोर्बोआव थानाय आइजोफोरनो रांखान्थियारि हेफाजाब होनायनि थांखिजों फोसावनानै होदों। बे थांखिफोरानो जाबाय गोर्बोआव थानाय आरो बिमा जानायखौ रैखाथि गोनां खालामनाय, दानारि मददथि होनो थाखाय गोजौ एबा बांसिन खैफोद गोनां गोर्बोआव थानाय आइजोफोरखौ सिनायथिनाय। बे राङारि मददानो जाबाय जायफोर आइजोफोरा गोर्बोआव दं बिसोरनि एकाउन्टआव 10 दाननि थाखाय दानफ्रोमबो रांख'आव थोंजोङै 1000 राङै मोनगोन। बे मुलाम्फागिरिफोरा गोजौ खैफोद गोनां गोर्बोआव थानाय सिनायथिनाय गासै सा 5000 आइजोफोराल' बे राङारि मददखौ मोननो हागोन। नैथि रादाबाव दं बर' हारिनि गेजेराव डक्टरेट डिग्री आवग्रिनो हाबावबाय। खौरां मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल ओनसोलनि सिङाव थानाय सोनाब थेङाइगाव गामिनि मानगोनां मुस्रि संराजा नार्जारिनि फिसाजो मानगोनां थरायना बारदैसिख्ला नार्जारि बिथाङा पिएचडि एबा डक्टर अफ फिल'सफि डिग्री मोनफुंनो हानानै ओनसोलनि गेजेरावनो रंजाखांनाय आरो थुलुंगाखांनाय लाबोदों। बिथांनि रिसार्च खालामनाय थेसिसनि मुङा जादों ट्रेडिशनेल रिलिजियास बिलिफ्स एन्ड प्रेक्टिस अफ द बड'स। बिथाङा बे रिसार्च एबा नायबिजिरनायखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव हिस्टरि डिपार्टमेन्टआव खालामदोंमोन। आथिखालाव बिथाङा जनता फरायसालिमानि जारिमिन बिफाननि लेक्सारार जानानै दं होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बर' सुबुंनि जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला केरेला हादरसायाव खामानि मावहैनाय दिपांकर बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुंखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा धेमाजि जिल्लानि 2 नं टेकजुरि गामिनिमोन। ब्रैथि रादाबाव दं पुलिस थानायाव सिखाव हाबदों। बाथ्राया गोमोथावब्लाबो सैथोदि मैया गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिस थानायाव सिखाव हाबदों आरो थानानि गोबां मुवा बेसादफोरखौ लानानै थांदों होनना खौरां मोन्दों। दासिमाव बे सिखाव हाबनायनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो दायनिगिरिफोरखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौरां मोन्दों। बाथि रादाबाव दं साथाम बांलादेशी मोसौ फालांगिरिफोरखौ हमनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिफोरखौ काछार पुलिसआ भिडिपिफोरनि हेफाजाबाव हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।